जोङो बिथांमोननि मिडियाखौ गिबियावनो जोङो बाख्नायो। जों जोबोद मोजां मोनदों। दिनै जोंहा जोबोद खस्थ' गेजेरजों जोङो बे जाम्फैखौ दंग'खौ जोङो जावनाङोमोन। दा बिथांमोना दिनै जों JCB होनानै बिथांमोना जोंनि बे खस्थ'खौ जोबोद सहाय होदों। जों जोबोद मोजां मोनदों आरो जोंहा बेजों बे जाम्फैनि दैजोंनो जोङो गायै फुयै जायो जोङो बोसोरै। आरो फैबाय थानाय समावबो जोंनि बे उननि थाखायबो बे जाम्फैया मोजाङैनो जासिगोन। मोनबेसे गामिफ्रा दङ? दा नैबे जाम्फैयाव जोङो गामि दरबानि मानसि दं। गामि दरबायाव जोङो बे ओरैनो 1200-1300 बिगा दं बे जाम्फैनि दैजों माइ गायग्रा मानसिफोरा, जोंनि हालुवाफ्रा। जों बिदिनो बोसोरै जावनाङो, जेरै खस्थ' सान्दुं अखा जों जावनाङो। देग्लायनि बोसोराव जोङो जोबोद रेहाय मोनबाय, बिथांमोनहा जोंखौ सहाय खालामबाय। सोरनि अननायाव बे रेहायखौ मोनदों? दा जोङो बुंनो हायो, दा जोंनि लकेल EM बिथाङानो जोंनो बे फर्टिन चिरांनि EM बिथाङानो जोंखौ सहाय खालामदों। जोंनि लकेलनि बिथाङानो, जों लकेलनिखा रन्जित बसुमतारी बिथाङानो जोंखौ दा सहाय खालामदों। जोङो जोबोद बाख्नायो बिथांखौ। आरो बेबायदिनो जोङो इयुनावबो जोङो मोनबावथों, जों मोनगोन होननानै मिजिं थियो। बेसेबां गोलाव जाथावथाव दंग'आ? ओरैनो बे दंग'आ 600 मिटारनि गेजेराव जागोन। 600 मिटारसिम जागोन। दा जोङो बे दंग'खौ जावजोबनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथाङाथ' दा जोंनि नुनायाव मोजाङैनो मावगासिनो दं। बे ओनसोलाव जौगानायनि गोबां खामानि मावदों। जोङो नुजोबाखै, थेवब्लाबो जों खोनादों, मावदों। जोङो मेगनजोंबो नुदों माखासेखौ। दा बिथाङा जोंनि बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङआनो। जोंनि नुनायाव जोबोद बाख्नायथाव। जों बेखौनो बुङो। इयुनावबो जोङो बिथांखौनो मोनोबा जों मोजां जागोन आरो मोनगोन होननानै जों आसा खालामो। बिथाङानो जोंखौ सहाय खालामगोन। बे हिसाबै जोङो बिथांखौनो नांगौ। जाय बिथाङा माने रायजो राजाखौ सहाय खालामो, बेखौनो जोंबो मिजिं थियो, बेखौनो आसा खालामो। जोंथ' होगोन, बिथांनोनो होगोन। जों सोरनोथो होबावनो। बिथांनो जोंनि लकेलनि EM जाबायब्ला आरो जोंहाथ' सोर दंबावो? रन्जित बसुमतारी बिथांनोनो जोङो फैबाय थानाय भटआवबो जोङो बेनोनो होजोबगोन, बे जाम्फैनि गेजेरजों। ओरैनो 50-60 घर, ओमफ्राय बेयाव जोंनि मानसिफ्रा दङ जाहैबाय। ओरैनो हिसाब लादो, जेन'बा 50-60 गैयाबाबो 400-500 जन मानसि दङ आरो बे फरियाल दं। बे दंग'नि गेजेरजों माइ गायनानै जोङो आबाद खेथि मावनानै जों थांनानै थायो आरो। दा जोंनि नुनायावथ' दिनै जों दंग' जावनानै होदों, बिदिनो केनेल बानायनानै होदों, बान्दो बानायनानै होदों। दा जोंनि नुनायावथ' गोबां माने आबादारिफोरनि थाखाय उन्नति खालामदों, डेभेलप खालामदों, मावनानै होदों बिथाङा। दा जों बेखौ नुयो आरो बुंनो हायो जों।